मोनानि ब्लगारफोर नै मैसो बेदर सोर मैसो बेदर जायो बाहेरायावसो संनांदों आरोना लोगोफोर न' सिङाव जाया नालाय माखासे मानसिफ्रा बाहेरायावसो संदों सामब्राम बानलु रुनखांबायमोन ओमफ्राय दासो लानाय जाबाय खोमसियैनो ओरै दं नै टमेट' बेनिफ्राय गरम मस्ला खोमसि जाबाय आं टर्च लाइटसै माबि kh7poनि बाहेरायाव गेस फिसासो संनांदों नै रावबो जायाना जों जाग्रायानो साथामल' उफाय गैया पेपार प्लेट बाहायनांबाय मोनासो नै मोनानि ब्लग लालायबाय 6:30 बा जाखोना 7 जाखो दै गदों जा गोथाव दै मैसो बेदर हालदै होबाय नै लोगोफोर हालदै संख्रि होखांबाय जिरा दानो जेबो जाया दैसो गदोंना दाबो नुवाखै सोर जायो लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरसाय आरो सोर मुगैयो कालार जाबोनांगौ खिन्थु बिराद दै गबायहाय मोदोमबायबो माबा बोरमासो होनफ्लांनाय मानसिमोन मिथिबाय kh7po नांगोन ना यामि आंबो जायामोन लोगोफोर फार्स्टआव ओमफ्राय नै थादावजों लोगोसे थादाव बोरायजों थादाव बिस्रा जायो नालाय न'खराव जादाव जाग्रा जालांबाय आं जायै ओमफ्राय दा जायो थोरसिल'थ' जेबो बाहायनो मोनि पेपार थोरसियावसो लानांगौ खम इन्टारेस्टिं जायोबो बाहेरा आवरावसो फैनांबाय नै न'निफ्राय बेसेबांबा गोजान नै लोगोफोर नै फान्थाव संनो मोनलायबाय आंहा मानो होनबा मैसो जायानो खावसेया फान्थाव संनो थिनजालायबाय आरोना संसैलाय आं लोगोफोर खामानिफ्रानो बाया मोजोमाथार नै खावसे जानाय खावसे जायो एकदम बिदों जोंना सोरबा माबा जायो माबा जाया ओंख्रिफ्रानो मिलायजोबा आरोना एकदम संख्ल'बाय थानांगौ जायो थुफ्लंदोंना थुफ्लङाखै जाखो उफाय गैया माथो खालामनो बाबाबो गला फुं मोना बेखौनो मावबाय था ना बेनोसै ओरैहाय दं नै आलु मटर भाजि दहायनि ओंख्रि दं आरोना अनलाजों टमेट' आलु दा बेखौ सावना होनोसै आं खावसे जायैफोरनो बाबाबो गला मेंबाबो गला फुं मोना बेनो माथो खालामबावनो होननायसो जानोसै
जाहांबोबायानो नै फान्थावा आरो नांबावगौसो बिदिनो जानो नागिरथाराहाय दा खयथा जाखो 6:30 7:00 जाबाय मोनबाय बानलु थाइसे नै बेबो मोनबाय फान्थाव राननाय स्टाइलनि लोगोफोर गेसावसो नामा नङाना होमबासो गेब्लेयो नै फिसा फिसा मैसोआबो मोनबाय खोमा मोनबाय मैसोनि ब्लगखौ आं लाबोनो हायाखिसै लोगोफोर मालाबा नेक्स्ट भिडिअआव लाबोसिगोन आं मालाबा लाबोसिगोन आरो थारमाने मोनाबो जाबाय नालाय आरो आंबो थाबाय थायाखिसै नैबाव फान्थाव संनायाव फैनांबाय आं उफाय गैया होसो मावनांगौ जायो आं सासेल' संबाय थानाय जानो बायना लोगोफोर सोरबाफोर संबा हामगौ सानो जोंनाव खिन्थु बिदि गैया आरोना सासेल'सो संनांबाय थायो फैनाय सामब्राम हाखाबाय दा दुन्दिया हाबाय बानलुआबो होयोलै थाइसे बानलुआ गोसाथार नालाय होबाय थाइसे होबाय जोंना बिफायानो जानो हाया बानलुखौ ओंखायनो थाइसेल' होनांगौ जाबाय लोगोफोर संख्रि होआ नों संबाय थाइसेल' संख्रि होबाय एबार लगायनोसै फिनिश लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन सम मोनाबायबो जानोसै दा स' बाय बाय लोगोफोर सोरबाफोर नायसनफ्लांदोंबा अननानै लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होदो स' बाय बाय गुड नाइट